फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ लाहोनोब्ला फोरोंगिरिजों लोगोसे दिथागिरिफोराबो मोजां जानांगोन बे बाथ्राखौ बुंदों अहम बोराइ बाथौ इंलिश स्कुल गाहाय फोरोंगिरि बिद्येश्वर दैमारिया दिनै सारा आसामावनो 14 नभेम्बर गथ'सा सानखौ फालिगोन थिग बेबादिनो दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सफरि हालामनि अहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव गथ'सा सानखौ बायदि बायदि हाबाफारिजों लानानै गथ'सा सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो दिनैनि हाबाफारियावनो बाहागो लायो अहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलनि डाइरेक्टर मुस्रि मनुराम बसुमतारी फरायसालिनि सामलाय आफादनि नेहाथारि मुस्रि बिलाम्बर खेरखातारि लोगोसेयैनो अहम बोराइ बाथौ इंलिश स्कुल गासै फोरोंगिरि आरो हाबाफारियाव गोबां फरायसा फरायसुलिफोरखौबो बाहागो लायो दानिया फै अहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालि गाहाय फोरोंगिरिया मा फोरमायदों खौरांनि सिगाङाव आबुङै मिथिना लानि जिहेतु गथ'सा साननि जोब्बा लाखिनाय गिबियावनो नोंथां निउस पर्टेलनिसिम गासैनिबो आङो अननाय सिबिनाय गोजोननाय बावहरनाय जाबाय थारैनो दिनै 14 नभेम्बर 14 नभेम्बर गथ'सा सान लोब्बा लानानै जिहेतु जों मिथिगौ बयबो सरासनस्रा दिनै भारतबर्षआवनो दिनै पन्डित जवाहरलाल नेहरूनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै गथ'सा सानखौ फालिनाय जायो थारैनो बेबायदिनो बोसोरफ्रोमबो जोङो बे 14 नभेम्बरखौ चिल्ड्रेन डे हिसाबै जोङो सेलिब्रेसन खालामो अबजार्भ खालामो दिनै थिग बिदिनो जोङो फुंनिफ्राय आर'ज मेथाइ जागायनाय लोगोसे जोङो माखासे माने आर'ज मेथाइ बादायनाय बा प्रेयार सं कम्पिटिसन थिग बिदिनो स्पिच कम्पिटिसन बेनिफ्राय गेजेर गेजेर मोसानाय जों लाफादो आरो जों दिनैनि सेलिब्रेसनाव जोङो जोंनि स्कुल मेनेजिं कमिटि बे अहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलनि जा सेक्रेटारि सार सफैनानै मिस्टार बिलम्बर खेरखातारि थिग बेबायदिनो जा डाइरेक्टर सार मिस्टार मनोरम बसुमतारी जोंनि स्कुल मेनेजिं कमिटिनि जा डाइरेक्टर सार सफैनो हादों थारैनो आङो दिनैनि बे सानखौ लोब्बा लानानै जे जोङो पन्डित जवाहरलाल नेहरूआ जेरै जिबायदिहाय थांखि लानानै जे जोंनि गथ'फोरखौ जे मोनसे समाज दानोबा जोंनि गथ'फोरखौ जौगाखांहोनाय बा सोलोंथाइ होनाय अननांगोन अननायनि गेजेरजों फोरोंलांनांगोन बेफोरखौ फोरोंलांदोंमोन थिग बेबायदिनो जोंबो जुदिও जों पन्डित जवाहरलाल नेहरू बायदि जानो हाया अब्लाबो जों मोननैसो जुदि बेनि आखुखौ लानानै जों मावलांबा सरासनस्रा जोंनि उथिफुनाय जोंनि गथ'फोरा इयुनाव जों समाजनि साफा साफा मानसि जागोन बेखौ लानानै जों दानि जिहेतु गोनोखो मुगा दानि बादायनाय मुगा बे बादायनाय मुगायाव बोरैहाय जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ माने गावनि सिमांखौ जाफुंसार सारनो बा मोगथाङाव जाफुंसार होनो थाखाय बोरैहाय गावखौनो समाजाव गोग्गो बानायना लानांगोन बेखौ नोजोर बोनानै जों आथिखालनि जिथुनि बादायनाय बे बादायनायखौ जों दिनै बेयाव लानाय जादों आरोखि जोङो बे ट्रायंगल इडुकेसन सिस्टेम ट्राइपोलार प्रसेस जेरै फरायसुला फरायसुलि नांखाबाय स्कुलाव गंसे आबुं फरायसालि जानोबा थ' बेयावथ' फरायसुला फरायसुलि नांगोन लोगोसे बेयाव जोंहा फोरोंगिरिफ्रा मोजां जानांगोन लोगोसे फोरोंगिरियाल' मोजां जानाय नङा दिथागिरि बिमा बिफा गासैबो मोजां जानांगोन मानो होनबा जिहेतु मेक्सिमाम माने न'आवनो थानोमोन जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा आथिखाल मुगायाव जों जिहेतु फरायनायजों लोगोसे जायफोर फिजिकेल एक्टिभिटिस बे एक्सट्रा कुलार एक्टिभिटिस जों जे फरायनानै जों साख्रिल' लागोन बिदिबो नङा जों समाजनि साफा साफा गेलेगिरिबो जानो हायो साफा साफा जों डक्टर इन्जिनियारबो जानो हायो जोङो मोजां बिजनेसमेन बा जोङो आबादबो जों मावनानै जोङो मोजां साइन्टिफिकेलि जों आबादखौबो जों मावनानै गावनि आथिङाव गसंनो हानायनि मोनसे जोङो गियानखौ होनांगोन थारैनो दा नुदों आथिखाल मुगायाव नोङो बेसादफोरनि जिबायदि दाम माइ माइरंनि बेसेबां दाम बिदिनो मैगं थाइगंनि बेसेबां दाम नों बेबायदिनो मोनोबाबो जों जिथु रासायनिक केमिकेल बेसादफोरखौ जों बांसिन मोननो मोनदों थ' गतिके जों दानि जिहेतु जोङो बयबो समाजाव थांना थानोबा जों खस्थ' खालामखानो नांगोन आरो जोङो गावखौनो गाव साक्सेस बा जाफुंसार होनो थाखाय जोङो मा बिथिङाव थांगासिनो जों मा मावबा मा जागोन दा हमना ला आङो बे फरायसालि अहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव गोरायु दा बे गोरायु हिसाबै आं दा जोंनि फरायसुला फरायसुलिखौ बोरै लांफानानै बा आं गाव बोरै खारफानानै बा आंनि फोरोंगिरिफोरखौ बोरै लांफानानै बा आं SMC कमिटिनिफ्राय बोरै आं परामर्स लानानै बोरैहाय मोजां सालायनो हागोन बा इयुनाव आं फरायसालिनिफ्राय बोरैहाय साफा मोजां मानसि दिहुननो हागोन बेखौ जों स्टाडि खालामबाय दे थारैनो जोङो स्टाडि खालामो हयथ' जोङो 100% साक्सेस जानो हायाखै जोङो थारैनो 10-20%नि गेजेरजोंबाबो जों मोजां फरायसुला फरायसुलि जों बेनिफ्राय मोगथाङाव जोंबा बे एम एन्ड एम्बिसनखौ फुलफिल खालामो जों दिहुननो हादों होननानै सानो आरोखि गावनो गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां
क'क्राझार सोहोरनि कोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।